Malam menembak misalnya pas pisang bukan tawai sedang pisang kilometer dah kami belajar kami dengar nggak nih urusan sih. Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडिअ फिन बरायनाय बावहरनाय थाबाय थ' गोबावनि उनाव आं दिनै मोनसे भिडिअ लाबोबावदों ओमफ्राय थांनो नागिरदों लाखादों जिफोरा गानखादों नै सिनायखागोन मिन्थिखागोन अबाव थांगोन ना ड्रेसखौ नुबानो थ' अबाव थांगोन उनाव खोन्थागासिनो आं जायगाखौ बारा मोजां मिन्थिथ'वा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासे नायलांदो गारि सफैबाय रुको नंबाय सफैबाय देलायबाय एबार थांगौ ses pisang bukan tawai sedang pisang kilometer dah kami belajar kami dengar apa nih mendong lah ada pisang atau lu dulu ses lah hamsnya jangan lu tuh ses lah orang makasih minggu mana mengakai ada si hamgan ada gue semua ses nggak nih urusan sih nggak apa macam boros Khakhlary aja baik betul bos tak kalau itu mendang kalau itu lain lebih ke anu sudah ada sudah kuku Nimantan, para maja gae
गैला मेंजोब्बाय माला मोनहैबावगोन मिथियालै बास इथिंबो नै मम' जासिगोन फिथा आइदै 3 নম্বৰ আছে হুক প্ৰস্তাৱ 4 নম্বৰ আছে চিনাকি পৰ্ব সম্বৰ্ধনা এই সমিতিৰ সভাপতি অভিভাৱন পাঠ ৰবীন গগৈ সভাপতি আদৰণি সমিতি माबा माबि होसोबाय जानोसै संनाय गैया दै थांफिननो ओंखारबाय गारि फैबायनो जोंना माने मोसानाय जायासै दिनै हुफा जात्रामोन नालाय मोसानो गबाय फार्स्ट ना सेकेन्डखौ मिथिया जायखिया फैदों हुफा जात्रा नालाय थाबायदों बेसेबां किल'मिटार थाबायदों खोन्था जानो दै बेखौ सानबाय 10 कय किल'मिटार जागोन सार दिन थाबायनाया 9थासिम माने 12:30थासिम थाबायनांदों 5 किल'मिटार होनदों आरोना मिथिला सान्दुङाव बेनो बेसेबां आयै थैहां माहां मोसानो गबाय मेकआपथ' गैखाया मा हायाव नायनाय थाबायखो हमने मेकअप गोलोमदैसो उतार दिया नामा जारलासो जागोन सान्दुङा ओरैबायदि मोजां